Hey guys, खुलुमबाय वेलकाम बेक टू माय चैनल नोंथांमोनखौ फिन खेबसे आरोबावहाय आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअआवहाय बरायहरबावनाय थाबाय। दिनैनि ब्लग भिडिअआनो जाहैबाय बारसिखि बिबारखौ आङो जोंहानि बारियावनो खानानै लायगोन ओमफ्राय बेखौहाय नाजों बाथोन जागोन आरोना गोथाङैनो माने एवग्रोनोसै बारसिखि बिबारखौ बिनि उनाव नाखौ एवखानानै लाबाय बेजोंनो बाथोन टिं टक देनानै जानोसै आरोना टिटि स' नोंथांमोनहा जुदि इन्टारेस्टेड दङबोला आंनि भिडिअखौहाय जोबजासिम नायलांदो ना मा होनो लोगोफोर। सिनायोना बारसिखि बिबार होनो बेखौ जोंहानि बारियावनो दङ बेखौ खानानै लाबोदों आङो बेखौ अनलाजोंबो जाजायो फोराननानै दोननानैबो जाजायो ओमफ्राय गोथाङैबो जाजायो आरोना गोसो बायदि ओमफ्राय गोखा आरो एसे खाले खाले बेखौ बारसिखि बिबार होनो नामा जागोन बेखौ जोङो इदि बाबा नोंबो रोङो ना मामा नोंहाय सना बे लेथ्रा बाबा नै गामला खाथियाव दोनसै सायदो देबा रोङो ना नोंबो बाय नों ओरै खालामबाय नालाय बाय बाबा हा हरदो आबा हरदो थेंक इउ नैबे बारसिखि बिबारखौ माखासे फोरानसै ओमफ्राय माखासे बाथोन एवनो थाखाय आङो दोनबाय आरोना बेखौ फोराननानै दोनसै बाराद्रायबाबो गोखाद्राय जायो नालाय एवबाय थानोसै बिनि उनाव दसे मोनसान्दिहाय दोंसे मेथाइ गाननो नङा खननोसै आरोना गांगा थफायल' थफा हिन्जाव नांगौलै आफा क'क्राझारनि है क'क्राझारनिसो नांगौहाय क'क्राझारनि
माबायदि जादों? गोथाव खालें खालें